खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड edu बरायग्रोबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअ बेयो ग्रामीण डाक सेवकनि साख्रि फैदों इंडिया पोस्टनि आन्दारनि बेहाय गासै 40,899 टा भेकेन्सिस दङ बेनिनो फुल डिटेल्स होजोबगोन आं स' बेयो आंनि अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com बेखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामोब्ला जागोन नङाब्ला जायखिजाया ब्राउजिं एप जेरै क्रोम ब्राउजार बा अपेरा मिनि बेफोराव सार्च खालामोब्ला मोनगोन बेहाय गाहायथिं थाङोब्ला फार्स्टआवनो ग्रामीण डाक सेवकनि जब होननाय लिरनाय नुगोन नोंथांमोना बेहाय 40,899 टा पोस्ट दङ होनना लिरखादों नो एग्जामिनेशन स' बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय थुना होयोब्लानो बेनि फुल डिटेल्सखौ मोनजोबखागोन आं गासैखौबो बर'आवनो लिरजोबना होदों जाहाथे बर' सुबुंफोरनि थाखाय मोजां जायो माने बुजिनायाव इजिथार जायो इंडिया पोस्टआ 40,899 टा मासिनि थानाय साख्रिनि फोसावलायखौ दिहुनना होदों ग्रामीण डाक सेवकनि साख्रि जागोन बेयो जायफ्रा बे साख्रिनि थाखाय जग्य बेखौ माने दायो एप्लाइ खालामनो हासिगोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइआ मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय 27 जानुवारिनिफ्राय आरो बेयो 16 फेब्रुवारिसिम थागोन माने लास्ट डेटआ 16 फेब्रुवारिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगोन पोस्टनि मुङा मोनथाम दङ बेयो गासैबो जिडिएस एबा ग्रामीण डाक सेवकनि सिङावनो गोग्लैगोन नाथाय बेनि सिङावनो मोनथाम राननानै होदों मोनसेया जाबाय डाक सेवक मोनसेया जाबाय ब्रान्च पोस्ट मास्टार आरो मोनसेया जाबाय एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार टोटल 40,899 टा भेकेन्सिस दङ अल इन्डियायाव बेनि गेजेराव जुदि जों आसामनिखौ नायोब्ला आसामनि थाखाय 407 मासिफोर दङ बेखौ एप्लाइ खालामनोब्ला नोंथांमोना मेट्रिक पासल' जायोब्लानो जागोन आरो बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन ना बिथांमोना लिरदों माने 18 निफ्राय 40 लिरदों बिथांमोना नाथाय जोंनि बर'फ्रा जिहेतु 5 इयार्स 5 बोसोर एक्सट्रा मोनो नालाय बेखायनो आं 18 निफ्राय 45 इयार्स माने नांगौ होननानै बा 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरनि जानो नांगौ होनना बेखौ लिरनानै होखाबाय लोगोसे कम्पिउटारनि एसे नलेज थानांगोन लोगोसे जायगायारि जिथु राव बेखौ रोंनांगोन आरो साइकेल सालायनोबो रोंनांगोन होनना बुंदों दरमाहाखौ जुदि नायोब्ला सेलारिखौ नायोब्ला बिपिएम एबा ब्रान्च पोस्ट मास्टारनि थाखाय 12,000 निफ्राय 29,380 रुपिससिम मोनगोन बेबायदिनो एबिपिएम एबा एसिस्टेन्ट ब्रान्च पोस्ट मास्टार आरो लोगोसे डाक सेवकनि थाखाय 10,000 निफ्राय 24,470 रुपिस मोनगोन होनना बुंदों अनलाइननि गेजेरजों बेखौ एप्लाइ खालामनांगोन अनलाइन जिथु लिंक बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होखादों नै इंडिया पोस्ट gdsonline.in बेहाय थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन अनलाइन एप्लाइनि जिथु लास्ट डेट बेयो 16 फेब्रुवारि नोंथांमोना जुदि अफिसियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनो गोसो अब्ला बेहाय जिथु बेयाव टु होननाय अप्शन दङ ना बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो अट'मेटिकेलि जिथु अफिसियेल नटिफिकेशन बे डाउनलड जागोन एप्लाइनि लिंकनि थाखायबो माने एप्लाइनि लिंकखौ आं बेहाय होखादों बेयाव टु होननाय गाहायाव दङ ना स' बेहाय थुनानै डाइरेक्टलि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेहाय जेबो रोखोमनि एग्जामिनेशन जाया अनलि नोंथांनि जिथु मेट्रिकनि मार्क्स बा मेट्रिकआव मोननाय नम्बर बेनि सायावनो डिपेन्ड खालामगोन नोंथाङा जुदि मार्क्सखौ एसे बारा मोनदोंब्ला बेहाय जबखौ मोननायनि चान्सआ एसे बारा दंखायो जिहेतु एग्जाम बा गुबुन खारनाय थारनाय बेफोरबायदि जेबो जाखाया स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय 16 फेब्रुवारिसिम बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि गोसोब्ला अफिसियेल नटिफिकेशनखौबो नोंथांमोना खनसे नायना लानो हागोन अनलि मेट्रिक पासब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन नाथाय मेन खोथाया जाबाय मेट्रिकआव एसे मार्क्सआ जुदि बारा थायोब्ला चान्सआ एसे बारासिन थागोन मानो होनब्ला मेरिट लिस्ट दिहुननो हागोन नालाय मार्कनि सायावनो डिपेन्ड खालामगोन बेफोरो स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय आं गाहायाव बेनि लिंकखौबो होखागोन बे आंनि वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोना डाइरेक्टलि थांनानैबो नायनो हागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं